खुलुमनाय जाबाय गासैबो रायजो राजाफोरखौ। दा जोङो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सायाव माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों। दा रायजो राजाफ्रा मिथिदों जे दानि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा लेन्ड मेला फाथिनानै गोबां जायगायावनो माने हानि एलटमेन्ट होनाय आरो हानि पाट्टा राननाय, बे बाथ्राखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथिदों। दा बे जायनाखि लेन्ड एलटमेन्ट होदों आरो हानि पाट्टा होदों, बेफोरखौ खुनु सालिजारि खालामाजासे, खुनु नायबिजिराजासे होनाय जादों। जों बेफोरखौ गासिबो मोनथिदों। दा जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा दङ। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय मानसिफोरनो गासिबनोबो होनांगौ होननानै होनो हाया, मानोना बेयाव माखासे निथि दङ। जाय प्रटेक्टेड क्लासनि मानसि, बे प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्राल' ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनो, हा हु बायनो मोनो। दा बिनि बादै जायनाखि नान ट्राइबेल, नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर, बिसोरो बे जायगायाव हा हु बायनो मोना, नामजारि खालामनो हाया, बिसोर एलटमेन्ट मोना, पाट्टा मोना। आरो जुदि सोरबा जुदि बायदोंब्ला, सोरबा एलटमेन्ट खालामदोंब्ला, बियो केन्सेल जानांगौ। बे माने आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट, बिनि जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि चेप्टार 10 जायनाखि नियम, बे नियम बादै बेयाव होखानाय दं रोखा रोखानो। दा गथिखे दा बेफोरखौ सालिजारि नायनानैसो बे जायनाखि लेन्ड मेला फाथिबाय, बे लेन्ड मेला फाथिनायनि गेजेरजों हा हु राननाय, पाट्टा होनाय, बेफोर खामानि जानांगौमोन। खिन्थु जों दा मोननायाव जोङो जायनाखि रिपर्ट मोनगासिनो दङ, दा बेफ्राव गोबां माने नान ट्राइबेल आरो नान प्रटेक्टेड क्लासनि मानसियानो एलटमेन्ट मोनदों आरो पाट्टा मोनदों। दा जों बेखौ मिथिगासिनो दङ। आरो दा बिनि बादैबो जोंहा बिटिसि जायनाखि सिक्स सिडुल जाबाय, बे सिक्स सिडुल जानायनि उननिफ्राय बे खुनु जायनाखि ट्राइबेल नङै मानसिफोर, बे ट्राइबेल नङै मानसिफ्राबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायावब्लाबो बिटिसि एरियायावनो खुनु ट्राइबेलनि हाखौ बायनो मोना, हाफ्रा ट्रेन्सफार जाया। दा बे हिसाबै बेफोरखौ नाया हसियानो दिनै बेफोरखौ बिजिराब्लानो हाखौ रानलाबायदों। गावसोरखौ माने गुबुन हारिफोरनि अनसुला देखायनानै, गावसोरखौ हा रानग्रा होननानै देखायनानै बिसोर दिनै हाखौ रानलाबायदों। जोंहा ट्राइबेलफोरनो हा होनायाव जेबो आफुथि गैया। ट्राइबेलफोरनो हा होनांगौ। आरो ट्राइबेलफ्रा जेरावखि थाया मानो, खासावनो था बा ग्रेजिं फिल्डआव था, अबेबा फरेस्टआवनो था, अबेबा दैब'बारियावनो था, रिभारियान एरियायावनो था, बे गासिबो ट्राइबेलफ्रा हा मोनजोबनांगौ। बे आयेनाव रोखा रोखा दं। ट्राइबेलखौ खुनु प्रखारै जाय जेरावखि थायाखै मानो, जि समनिफ्राय थाबोआखै मानो, बिसोरखौ होखारलाबायनो हाया, बिसोरखौ एभिकसन खालामनो हाया, आलाय सिलाय खालामनो हाया, बे आयेनाव दङ। आरो जुदि सोरखौबा जुदि इलिगेल भाबै थानाय मोन्दोंबा, बबेबा ट्राइबेल मानसिफ्रा बबेबा जायगायाव जुदि इलिगेलि हा दखल खालामनानै लादोंब्ला, जेनेबा फरेस्टफ्रावनो हा दखल खालामनानै लादोंबा बा बबेबा गभर्नमेन्ट हाफ्राव जुदि हा दखल खालामनानै लादोंब्ला, दा बेफोरखौबो सरकारा गोसो जानानै होखारनो हाया। दा बिसोरखौ थानायनि बेबस्था खालामना होग्रोनांगौ। सिङाव मानसि हिसाबै, डिगनिफाइड सिटिजेन हिसाबै थांनानै थानायनि बिसोरनो राहा खालामना होनांगौ, जेराव बिसोरखौ थानो होगोन। बिसोरखौ लामा सामा बानायनांगौ, स्कुल बानायनांगौ, दैखर बानायनांगौ। बेफोर बानायनायनि उनावसो बे जे जायगायाव बिसोर एनक्रस खालामना थादों, बे जायगानिफ्राय शिफ्ट खालामनांगौ। शिफ्टिंनि बाथ्रासो बुंदों बे, इभिक्सननि बाथ्रा बुङाखै। Not by way of eviction. बुख्रेब बुख्रेब खालामनानै होखारनो हाया। मानसि हिसाबै थांना थानायनि अधिकार दं ट्राइबेलफ्रा। बे जिब जुनार बायदि, मोसौ बायदि बुख्रुब जानानै, मोसौ बायदि होखारजानाय, जेराव मोनो आलाय सिलाय खालामनाय, बे आयेनाव बे गैया। बेखायनो दिनै जे दिनै जेरावखि थायाखैमोन ट्राइबेलफ्रा, जि हायाव थायाखै मानो, बिसोरनो हा पाट्टा होनांगौ। जों बेखौ सापर्ट खालामो। जों बुंबाय थादों, हा पाट्टा होनांगौ। आरो सोरबा जुदि इलिगेल भाबै बबेबा जुदि एनक्रस खालामदोंब्ला, दा बिसोरखौबो जुदि माने थानो मोना होननानै सरकारा सानदोंब्ला, बे हाखौ सरकारनो नांगौ होननानै जुदि बुंदोंब्ला, बिसोरखौ शिफ्टिं खालामनानै दस्रा जायगायाव हा होनानै बेबस्था खालामनांगौ। आरो बिसोरनो जथेस्थ' रोखोमै थानाय बेबस्था खालामना होनांगौ। न' बां, दैखर, लामा, स्कुल बानायना होनांगौ। बेफोर सुबिदाखौ बानायना होनांगौ। बेनिफ्राय बिसोरखौ शिफ्टिं खालामनांगौ। बेफोर खामानिखौ जोंनि बिटिसि सरकारा मावनांगौ। आरो बे बिटिसि सरकारा पियरलि माने ट्राइबेल एरियाखौ लानानैनो माने बानायनाय। बे बिटिसिया ट्राइबेल एरियाखौ लानानै बानायनाय, ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाफोरखौ लानानै बानायनाय। बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन, बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव ट्राइबेलनि माने अधिकारानो बांसिन। बे ट्राइबेलफोरनि हा हुनि अधिकार, ट्राइबेलफोरनि राव हारिमु। ओमफ्राय इक'नमिक माने डेभेलपमेन्ट, बेफोरनि थाखायनो बे बिटिसिखौ दाना होनाय जादों। दा गथिखे बे बिटिसिया जोंनि सरखार बे, आरो बे जोंनि बिटिसिया जोंनि थाखाय जुदि मावग्रा मावाब्लानो, जोंखौसो जुदि आलाय सिलाय खालामब्ला, जोंनो जुदि हा हु होआजासेनो जुदि जोंनि मानसिखौसो होखारोब्ला आरो मालायखौसो जुदि जोङो बजबनानै लानानै मालायसो हा होनानै जुदि राजनिथि खालामब्ला, बे अन्नाय, बे अगेन बे, आरो बेजों जोबस्रांगोन। आरो बे जोबस्रांनायनि बे मोनसे लामा बियो। दा दिनै जोङो नुदों जे लेटेस्ट जानाखि नैबे माजबाद सार्कोल, माजबाद रेभिनिउ सार्कोलाव जानाखि हा होबाय थानाय, दा बेखौ गबिन्द बसुमतारी, डेपुटि चिफ माने बिटिआरनि, दा बिथाङाबो दाखालि बुंखांखाबाय जे गावनि माजबाद रेभिनिउ सार्कोलनि आन्दाराव माने हा रानदों, गोबां माने हा गैयिफोरनो हा रानदों होनना बुंदों। दा बिनि अर्डारा जोंनाव दङ। बे गासै बिथांमोनहा 342 बेनिफिसियारिसनो हा रानदों आरो अलरेडि 135 नाम्बार्स फेमिलिफोरनो पाट्टासो रानना होबाय। बे जोंनाव रेकर्डआ दा दङ। दा out of 342 beneficiaries, दा बेनि गेजेराव गोबां मानसि दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानायनि अधिकार गैया, जायफ्रा मोनथाय गैया, जायफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौसो। दा दिनै बेबायदि मानसिखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै हा होदों। दा नैबे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्कोलनि आन्दाराव जानाखि हा रानदों, बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोलैनाय हाखौनो रानदों। आरो बे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्कोल, बियो माबायाव गोलैयो, बियो खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो। खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो। आरो खालायगाव ट्राइबेल बेल्टखौ दादों 12 December, 12 July 1948आव दादों। बे 12 जुलाइ 1948आव दानाय बे खालायगावनि ट्राइबेल बेल्टआ हाया गासै 11,99,409 बिगा। दा बे 11,99,409 बिगा बे हाखौ लानानै ट्राइबेल बेल्ट बानायनाय। आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ 1948आव जादों, 12 जुलाइआव। दा बे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्कोल, बे माजबाद रेभिनिउ सार्कोलाव बे जानाखि 1942 ट्राइबेल बेल्ट ब्लक दानाय, बे समनि सानसे उननिफ्रायनो, अखानायै उननिफ्रायनो खुनु नान प्रटेक्टेड क्लासनि मानसि, खुनु नान ट्राइबेलफ्रा बे जायगायाव हा मोना। आरो सोरबा जुदि बायदोंब्ला, सोरबा लादोंब्ला, बिसोरनि हाखौ लाइबेल टु केन्सेल ओरै होनना बुंदों। बेखौ केन्सेल खालामनांगौ। बे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट, बे माने माबानि चेप्टार 10नि जायनाखि आयेन, चेप्टार 10नि जे आयेन, बे चेप्टार 10नि आयेनाव रोखा रोखा लिरदों। बे 164B सेक्सनाव बुंदों जे जायफ्रा हा फानदों, जायफ्रा बायदों, बिसोरखौ माने 6 मास जेल जाहोनांगौ। बे आयेनावनो बे दङ। आरो बिसोरनो फाइन होनांगौ ओरै होनना बुंदों। आरो 163A सेक्सनाव बुंदों, जेसेबां हा माने रानना होनाय जादों, जेसेबां हा रेजिस्टार होदों, बे इलिगेल थिलिगेल खोथा गैया, रेजिस्टार सोरबा होदोंब्ला, सोरबा पाट्टा होदोंब्ला, बे केन्सेल जानांगौ। केन्सेल फर्थविथ होनखादों एखेबारे, खुनु खोथा गैया बेयाव। दा बिदिसो। खिन्थु दिनै बेफोर आयेन थासेयावबो, बेफोर एथ' गोख्रों जुदि जोंहा रुल थासेयावबो, दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा माबोरैहाय गावनि समस्थियाव माजबाद रेभिनिउ सार्कोलनि आन्दाराव गोबां माने बे नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा होनो हाखो? बे आसरित बाथ्रा, जों सोमोनांदों। दा जोंनाव लेखा गासिबो दंजोबो नै। जों बे सोर सोरनो होदों, सोर सोरनो होआखै, जों बे लेखाखौ दिनै मोनजोब्बाय। बेसेबां बुरजा पेजनि लेखा जों दा मोनजोब्बाय। दा जों बे हिसाबै जों दिनै रोखा रोखा बुंनो हाबाय जे इलिगेल मानसिफोरनो हा होदों बिटिसि सरकारा। हारसा अननाय देखायदों। आरो बे गबिन्द बसुमतारिया गावनि समस्थियाव माने गुबुन हारिनो हा होनानै गुबुन हारिजों मोजां मोनजागौबा, गुबुन हारिजों खोब माने अनजानानै भट मोनगौब्ला, दा बे सार्थआव दिनै बे हाखौ रानदों होनना जों मिथियो। बे राजनिथि बेयो आरो जघन्य राजनिथिखौ जों माने मुगैयो। आरो जों बेखौ रावबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनाङा। ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनि एकमात्र भबिसत, जोंनि जिउ बियो। ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनि निरापत्तानि मोनसे रैखा खबस बियो। बे हा हुआ जुदि जोंहा गोमायोब्ला जोंहा सेस जागोन। बे हा हुनि थाखाय जों जथेस्थ' फाइट खालामबोदों। दिनैनि बाथ्रा नङा, जों दिनै गोरा गोरा जानानै बुंनो हाया। जोंनि सिगां 1930सोनिफ्रायनो, बै समनिफ्रायनो जोंनि लिडारफ्रा, ट्राइबेल लिगनि लिडारफ्रा नांबोदों। जेरै भिमबर देउरिमोन, जोंहा रुपनाथ ब्रह्ममोन, माने जोंहा माबा मा होनो सतिश बसुमतारीमोन, ओमफ्राय जोंहा कालिचरन गुरुदेबमोन, ओमफ्राय माबा खाख्लारिमोन, बियो जादब खाख्लारि। दा बिथांमोनहा नांबोनानै नाङै नांबोनानै जोंनो आलदायै जोंनो मोनसे हा हुनि आयेन 1947आव दाना होदों। 1947नि माने चेप्टार 10 बेखौ दाना होनाय जादों। दा बिनि सिङाव ब्रिटिश गभर्नमेन्टआ जेब्लानाखि बेयाव आसामखौ सेना लाफैयो, जोंनि बर' रायजोखौ सेना लाफैयो, बर' रायजो सेना लाफैनायनि उनाव ब्रिटिश सरकाराबो, इस्ट इण्डिया कम्पानिया जोंनो 1886आव मोनसे ट्राइबेलफोरनि हानि प्रटेकसननि थाखाय बेब'स्था खालामदोंमोन। खिन्थु नैबे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886आव ब्रिटिश सरकार दानाय बे आयेनजोंबो हाया निरापदा जायाखै। बिनि उनाव फैयै फैयै बे लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टखौनो आरोबाव सोदांनानै एमेन्डमेन्ट खालामनानै 1947आव बेखौ माने गोदानै मोनसे सेपारेट भाबै ट्राइबेलफोरनि थाखाय आयेन बानायना होबाय। ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रटेकसननि थाखाय चेप्टार 10 दाना होनाय जादों। दा बेजोंनो दिनै जों बे खामानिखौ दिनै ट्राइबेलनि हा हुनि थाखाय जों दिनै निरापदानि थाखाय जों दिनै मोननो हादों। दा फार्स्ट जोंनो चेप्टार 10नि नियम बादियै 1947आवनो जोंनो माने ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दाना होदों 1947 5 डिसेम्बर, 1947नि 5 डिसेम्बरावनो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दानो होनाय जादों। दा बिनि उनाव 1948आवबो दादों, 1949 दादों, आरो बिनि उनाव गुबुन गुबुन समावबो दानाय जादों। दा गथिखे जि समनिफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दादों, बे समनिफ्राय खुनु जायगायावनो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नान प्रटेक्टेड क्लासनि मानसि, नान ट्राइबेल मानसिफोर हाबनो मोना, थानो मोना, नामजारि मोना। आरो सोरबा जुदि इलिगेल भाबै जुदि नामजारि खालामदोंबा बेखौ होखारनांगौ, बे आयेनाव दङ। दा केन्सेल खालामनांगौ, दा बे आयेनाव दं। जों दिनै बेखौ लानानै जोङो दिनै फाइट खालामबोदों। जों अन्तत' मख'नाय जायो, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ 2009निफ्रायनो जों बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों जुजिबोदों, नाजाबोदों। नाजायै नाजायै दिनै बेनि गेजेराव जोंहा हाइकर्टआवबो मोनसे जों अर्डार मोनदों जे 2019आव जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल एनक्रचमेन्ट जादों, बेखौ होखारजोबनानै ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होनांगौ, नैबे मोनसे अर्डार जों मोनदों। दा गथिखे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि इसुआ गेजेराव मोनसे डेड बादि जाबायमोन, थैनाय बादि जाबायमोन। ओरै सा साल' मानसिफ्रा ट्राइबेल बेल्टनि बाथ्राखौ मालाय बुंब्ला बुङो, खिन्थु फुरा इनिसियेटिभ लायामोन। खिन्थु जों जेब्ला नांजायो, जेब्ला नांबाय थायो, जेब्ला प्राइम मिनिस्टारनावबो जों थांनानै कमप्लेन होयो, ट्राइबेल बे माबायावबो जों जेब्ला थांनानै जों कमप्लेन होयो, आसाम गभर्नमेन्टखौ जों जेब्ला कमप्लेन होयो, दा बेनिफ्रायसो जोंनि इसुआ रिभाइभ जाफिनदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियाबो माने 2014आव ट्राइबेल बेल्ट होखारजोबनांगौ होननानै स्टिक हरदों जों लोगो हमनायनि उनाव। दा बेफोर जिनिसा दिनै जोंनाव प्रमानफ्रा दङ। बेखायनो जों दाबि खालामो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दं, बिसोरखौ होखारनांगौ। बिसोरखौ माने खुनु प्रकारै जों सोरबा भटनि आसायाव खुनु माबा मोनसे बिसोरनिफ्राय माबा मोनसे मोनगोन आसा खालामनानै जों दोननो नाङा। बेल्ट ब्लकआव जायफोर इलिगेल भाबै हाबनानै दङ, बेयाव जाथि धोरोमनि बाथ्रा गैया, बिसोर होखारनांगौ। आरो इभेन जों बेखौ खुला खुलि बुंनाय जायो जे सोरबा गुबुन जाथि, अबा जाथि, बेजों जा खुनु हिंसाबो गैया, सुथ्रुबाबो गैया। जायफ्रा जेराव दं, जायफ्रा गोदोनिफ्राय जों थाबोदों, बिसोर थाथों, थानो मोनगोन, जयै थागोन। खिन्थु जाय इलिगेल मानसिफोर, जों बिसोरखौ दोना। जों बेनि थाखाय जोङो दाबि खालामो आरो जों बिटिसि सरकारखौ बिनि इनिसियेटिभखौ लानो थाखाय जों जावले जावले खावलायो। दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो, दा दिनै बे बिटिसि सरकाराव दिनै एनडिएफबिनि माने अस्त्रजों आन्दलन खालामनाय नेताफोर दङ, इएम जानानै दं। रनजित बसुमतारीमोन इएम, दा नै डेपुटि चिफ जोंहा गबिन्द बसुमतारी। एथ' गोबाव संग्राम खालामबाय बिसोर अस्त्र लानानै, गिलु बालु संग्राम जे सभारिं माने बड'लेण्ड नांगौ होननानै आन्दलन खालामदों। बिसोरबो बे हानि थाखायनो आन्दलन खालामदों। दिनै बे हानि थाखाय आन्दलन खालामनाय समाव गोबां मानसि माने भिक्टिम जादों, गोबां मानसि बुख्रुब जादों, गोबां मानसि गावथार जादों। इभेन एनडिएफबिनि केडारफ्राबो थैदों गोबांनो। आरो दासिमबो माने still NDFB cadres are languishing in the jail, in different jail of Assam, दासिमबो दङ। दा गथिखे दिनै बे हानि थाखायनो थैदोंना, बे हानि थाखायनो दिनै भिक्टिम जादों। गोबां बर' फिसाफोर, गोरिब गुन्द्रा बर' फिसाफोर एनडिएफबिनो थानो होदों, ओंखाम जाहोदों होननानै बुथार जादों, गावथार जादों, जेल जादों गोबांनो। आरो दिनैथ' जों रिपर्ट मोनदों, जोंजों क्लसाव दङ गोबांनो, जे सोरबा आइजोआ सिन्थायनो गावनि फिसायखौ जेलाव बख'नो थाखाय गावनि किडनिखौ फाननानैबो जेलनिफ्राय बख'दों। दा दिनैथ' बिटिसि सरकार बे गबिन्द बसुमतारी फेरेंगानि समस्थियावनो बे फेरेंगा बसुमतारी बिथाङा दिनै बेफोर खबर गैया, खबर लायाखै। खिन्थु बिथांमोना दिनै मा खालामदों? हा गुबुन हारिनो होदों होननानै, गुबुन हारिफोरनो हा होदों होननानै लादों। बिराद क्रेडिट लादों, रंजादों, बुंदों, बिरादनो फुरथि खालामदों। आयेनखौ सिफायनानै। आयेनखौ सिफायनानै। दा जों बेखौ मुगैयो, जों बेखौ दुखु खालामो। गावनि रिभलुसनारि स्पिरिटखौ गोसोखां। बिथांमोना गोसोखांदों, नोंसोर मानो संग्राम खालामामोन? नोंसोर मानो अस्त्र दैयामोन? दिनै नोंसोरखौ जारिमिना दिनै मुगैबाय नोंसोरखौ। नोंसोरनि आखलखौ दिनै मुगैजोब्बाय गासिबो सेस। नोंसोरनि थाखायनो दिनै मालाया दिनै थागासिनो दं आरामसे, हाग्रा बंग्रा थागासिनो दं, माने गभर्नमेन्ट हायाव, अबेबा खास हायाव, अबेबा माबाफ्राव, ग्रेजिं फिल्डफ्राव, फरेस्ट लेण्डफ्राव थागासिनो दं दिनै फ्रिनो। जेबो खालामा बिसोरखौ। जेबो खालामा। जेबो खालामा बिसोरखौ, जेबो फंसे बाथ्रा बुङा। खिन्थु गावनि फिसा बर'फोरखौ हाग्रायाव थादों, अबेबा खास लेण्डआव थादों, अबेबा गभर्नमेन्टआव थादों होननानै होखारदों, बुख्रुबदों, सुख्रुबदों। बन गंसे माने लायनो थाखाय दिनै आथिं आखाइ बुख्रुबदों, सोरखौबा गावथारदों। बेबायदि जिनिसा मानो जादों फालाय? दानख्लाब सुख्लाब खालामदों, मानो जादों बिदिया? दिनै बेफोरखौ लाजिना लाजियाखै जोंना? माने एफा गिदिर संग्रामि नेता, अस्त्रजों दावहा नांबोनाय फेरेंगामोन, गबिन्दमोना दिनै लाजिना लाजियाखै बेफोरखौलाय? दिनै मानो दिनै माने माबा गैया जाखो? सेन्टिमेन्टआ दिनै बहा थांखो नोंसिनालाय? गावनि हारिखौ। एथ' गिदिर संग्राम खालामनाय नेताफोरनि स्पिरिटआ बहा थांखो? दिनै मालायनो हा होननानै नोंसोर रंजा खुसि खालामो, गावनि मानसिखौ होखारो नोंसोरो गोरलैयैनो। माबोरै जाखो बेलाय? दा गथिखे नोंसोरो जारिमिनाव नोंसोरखौ माने जघन्य मानसि नोंसोरो। बर' जाथिनि बेरेखा, बर' जाथिखौ नोंसोरो आलाय सिलाय खालामबाय। नोंसोरो बे जारिमिनाव लिरजासिगोन। नोंसोरो बे जारिमिननिफ्राय बारग'नो राहा नोंसोरो गैया। आरो दिनै आं इयुन जोलै हान्जाखौबो खावलायो। दिनै जाथिया बिराद अलखदाव दङ, दिनै जाथिया दिनै खैफोदाव दङ। दिनै गावबा गाव सुबिदानि थाखाय दिनै पार्टि खालामलायदों। बे मानसिया बेयाव पार्टि थांदों फैसानि थाखाय, थाखा मोननो थाखाय बैयाव बारस्लायदों, थाखा फैसानि थाखाय, सुबिदा सुख सुबिदानि थाखाय। खिन्थु गोरिब गुन्द्रा, आइ आफा, रायजो राजा, जाम्बा जाम्बिखौ जों बोरै खांनांगौ, जाम्बा जाम्बिखौ बोरै दैदेननांगौ, बेनि फारसे जेबो गैया। हारियाथ' जोबलांगासिनो दं। जेबो गैया। दिनै जाथियाव अलखदाव दं। दिनै बे अलखदाव गोलैनाय जाथिखौ जों बोरै बोखांनो, जों बोरै माने बासायफिननो, जों बोरै मोजां लामाजों दैदेनफिननो, जों बेनि थाखाय थिग खालामाब्ला दिनै जा उफाय गैया। ओंखायनो जों फैगौ जेनेरेसन, जायनाखि आथालफोर, इयुन जोलैफोर, जों खावलायो, बिथांमोना जाहाथे कनसियास जायो। जों खुनु राजनिथि इनफ्लुयेन्सआव जों जाहाथे गोदाव सोराव जाया, खुनु थाखा फैसानि माबायाव जों जाहाथे माने गोदाव सोराव जाया। जों इसुखौ लानानै जाहाथे नाङो, जाथिनि सार्थआव जाहाथे बाथ्रा बुङो। आं बेखौ बयखौबो खावलायो। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हानि रैखानि थाखाय जों जिथु खामानि मावगासिनो दं आरो मावगोन। आरो बे मावनाय समाव जों हयथ' संग्राम खालामगोन, आन्दलन खालामगोन, प्रग्राम लागोन। बेफोर प्रग्रामाव जाहाथे दोलो बोलो ओंखारबोयो, आं बेखौनो बयबो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरो। गोजोन्थों रायजो।